मोनसे दुखुनांथाव खौरां। 7 थाखोआव फरायफुबाय थानाय सासे 14 बोसोर बैसोनि फरायसुलिनाव टिउमार बेराम। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बामोनगाव ओनसोलनि पश्चिम गारलाबारि गामिनि थागिबि बिफा सनज बरगयारी, बिमा स्वर्ण बरगयारीनि थामथि फिसाजो रिमि बरगयारीया 7 थाखोआव फरायफुबाय थानाय समावनो टिउमार बेरामजों साग्लोबजानानै नखराव रां रुफा गैयाबाबो गुबुनाव दाहार लानानै रिमि बरगयारीखौ अपारेशन खालामदोंमोन। नाथाय अपारेशन खालामनाया जाफुंसार जानायनि उनाव डक्टरनि बिथोन बायदि गथ'नो मुलि बायनानै मोजाङै फाहामनो थाखाय आखायाव रां रुफा गैयैलाय नखरनि एबा गामिनि रायजो राजाफोरा सुबुं अनफावरि बिथांमोननिसिम रांनि अनसुंथाइ बिदों। नोंथांमोना जुदि बिथांमोननि नखर एबा गथ'खौ अननानै हेफाजाब होनो गोसो अब्ला नैबे एकाउन्ट नाम्बाराव अनसुंथाइ खालामनो हागोन। एकाउन्ट होल्डार बिमा स्वर्ण बरगयारी, एकाउन्ट नाम्बार 359678323328, IFSC कोड SBIN 00071711। लोगोसे नोंथांमोना थोंजोङै बिथांमोनखौ सुलाद लानो थाखाय जानबुं नम्बर 8453445987 आरो खनसेबाव 8453445987 नाम्बाराव सुलाद लानो हागोन। माने आंनि नखराव दा गथ'आ फिसाजोआ 14 बोसोरनि हिनजावसा फिसाजो अपारेशन खालामनांदों। बेमार जानानै एपेन्डिक्स जानानै अपारेशन खालामदों आरो ओमफ्राय दा अपारेशन खालामनायजों लोगोसेनो दा आंनि फिसानाव जोंहा इसोरा जोंनि मेगननि मोदैखौ नायनो बानानै अनखांनाय फैनानै दा इसोरानो जोंनाव माने गथ'नि देहा सोलेराव सिखांफैयो आरो बिनि थाखायनो आङो फुजा होनो ओरै अपारेशन खालामनानै थाइसेबो थाखा गैला। अपारेशनावनो 3,20,000 थांखाबाय। फुजा आरि गासिबो लानानै दा गासिबो फुजा आरिखौ दा होनो नांबावगौ। दा गथ'खौ फोसाबनो थाखाय आंनाव दा थाइसेबो रां गैया जाबाय। अपारेशनावनो जा थांबाय इसोरा जों मा खालामगोन। दा नै न'आव जानो लोंनो फारसेनिफ्राय गैला। गथ'नो मुलि होफैनोबो थाइसेबो रां गैया। बिफायाबो दाबसेयाव दंहैयो, फैनो हायाखै बेंगालरनिफ्रायनो। आखायाव बेनावबो थाइसेबो रां गैला। मालायनाव हावलार बावलार रिन दाहार लानानैनो गासिबो धोन सम्पतियानो जोबजोबलांबाय। दा गथ'आ दा क्लास 7आव देग्लाय क्लास 7आवमोन। दासिमबो स्कुलावनो थांनो हायाखै। मास्टारजों रायज्लायहैनो थिनगासिनो। मास्टारजोंबो आं रायज्लायहैथ'नो हानायानो जायाखै। मास्टारा दा गनायगोना गनाया, गनायनांगोन सारमोनाबो। बेमार जानाया 1 मास जाबाय। माने सिगाङाव मोनथियाखै मा जादों मा मादों जेबो गुमुरखौनो मोनाखैमोन, जेबो मिथियाखैमोन। जेला बारा जायोब्लासो हस्पिटालाव लांनानैसो मोनथिनाय जादों आरो ओमफ्राय हठात खरि अपारेशन खालामनाय जादों आरो आगस्ट 10आव। दा आङो अननानै रायजोफोरनिफ्राय आङो थाइसे थाइनै मोनगोन खोमा बिदि सानो आरो। थाइसे थाइनै मोनोबा आं बिराद गोजोननाय मोनगौ। इसोराबो बोर हरगोन आंनो। जाय मानसिया थाइसे थाइनै हरो बे मानसिनो आं इसोरनिफ्राय आं बोर बिनानै होगोन। आथिखालनि बे सरखारखौ मा खावलायगोन? सरखारखौ आं खावलायो दा सारमोना आंनो अननानै एसे हरो खोमा। एसे 10-20 हाजारसो हरोबा मोजां जागौमोन आरो आंनि फिसाखौ नायनो थाखाय, आंनि नखरखौ नायनो थाखाय। आं दा सानो आरो फिसाखौ फोरोंफिननो ना ओरै जाया ओरै जाया जादों। ओरै फारसेथिं मुलि लायोबा ओरै फारसेथिं थायो, ओरै फारसेथिं मुलि ओरै फारसेथिं बाहायोबा ओरै फारसेथिं थायो। फारथाम फारब्रै जानानै दङ आं दा। बिनि थाखायनो आं रायजोफोरखौ खावलायदों आंनो अननानै जा हायो थाइसे थाइनै 10 थाखा 20 थाखाबाबो आंनि एकाउन्टाव सोहरनो थाखाय आं रायजोफोरखौ खावलायदों। आरो आं सानदों दा रिया बिनानावखौ आङो एसे हरोबा बिराद गोजोननाय मोनगौ। एसे आंनो अननानै रिया बिनानाव, नोंथाङाथ' एसे रां रुफानि मानसि, एसे अननानै आंनो
आंनि फिसाखौ नोंनि बिनानावनि समान गथ'खौ नायनानै आंनो एसे हरोबा गाहाम जागौ आरो। दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। मार्केट रङिया रेल स्टेशननि साखाथियाव केसिके मार्केट थानाय हरि मन्दिर लांगोनायाव गोदानै आरबाजै हटेल बेखेवबाय। बे आरबाजै हटेलाव गोबां बर'नि जानाय बायदि रोखोमनि ओंखाम ओंख्रिफोरखौ जानो हागोन। दावबायारि नोंथांमोना रङिया ओनसोलाव दावबायफैयोब्ला रङिया रेल स्टेशननि साखाथियाव थानाय आरबाजै हटेलाव हाबनानै बोथिसे ओंखामजों गोजोनै जालांनो हागोन। हरि मन्दिरनि लांगोनायाव थानाय आरबाजै हटेलाव हाबफैनानै ओंखाम, रुथि, परटा, साहा आरो फास्टफुड बायदिखौ जाफैनो खावलायदों। लोगोसे नोंथांमोना अर्डार खालामना दोनहरनो गोसो जायोब्ला थोंजोङै 9893850913 आरो 7635885652 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।